मा माथो खालामबाय थादोंलै मा ओंख्रि फ्राइड राइस बोरो थाव होबाय सामब्राम एफा गिदिर गिदिर सामब्रामा ओमफ्राय नेपालि मेथाइ खोनाबायलै ओमफ्राय माखौ एवगोन बे मा मा दंमोनलाय गाजर फ्रेंचबिन ओमफ्राय आलु मटर आलु आरो मटर ओमफ्राय मा ओंखामजों ओंखाम गोजांजों नामा ओंखाम गोजांजों माने फ्राइड राइस आरोखि गाजर होदों मटर ओमफ्राय आलु देलाय खनफालाय हायोना हाया नोङो एखे खोनालायदों माथो सोर खनदों बेखौ मेथाइखौ आं मिथिया सोर खनदों नितामनि नामा नङा थावखौ गुदुं खालामगोन नोंथाङा हिन्जावसानि पार्टखौ खनफाब्रा हिन्जावसानि पार्टखौ खनफालाय टंलायावहाय दंफैयो जोंना जिउनि लोगोरिजों आंजों टंलानि कलेज गुदियाव थानाय अमर स्टुडिअ'आवहाय दोंसे गोथार बाथौ साननि दोंसे रंजाथाव मेथाइ बानायनो होननानै फैदों बेवहायनो बिमा बिफा दं बेहा बिराद गोबावनि उनाव फैदों बोसोरथामनि उनाव फिसाजोआ न'आव संदों आरोखि मा मा संदों फ्राइड राइस होनदों नामा ओंखाम एवनाय आरो बर'आव बेखौनो फ्राइड राइस होनलायो आरो इंलिसाव बर'फ्रा बारा जाबाङा बेखौ एसे टाउन खाथियाव थानाय जाबाय नालाय ओंखाम गोजांखौ गारनो बानानै अमाबो गैया खोमा ना अमा गैया बेखौ जानांसिगोन आरो जेबो नङा दे देखायलांबाय थागोन नोंथांमोननो सामब्रामखौ गोजा खालामना लाग्रोनांगौ नामा मेथाइआ रमान्टिक थारलै सेंग्रा बायदि मोनफिनलायलां बिदि मेथाइ खोनाबाथाय नोंथांमोननो देखायबाय थागोन दसे उनाव देखायनोसै होबाय मैगंखौ होबाय आरो होबाय